Bisa saja noh. Bisa saja noh. Thank you. Goi फाथैखौ गय जराखौ सायाव हो दख'नानि सायाव दानिया सालाया थांनानै हो नोंनिया बे दख'नाया बे नोंनि मोनसे मोनसे थांना होलै एखेथार Deuri deh. Pilihkan. Deuri ya kalau dari film nang ini ya. गोदो जोंनि आसाराव बर'फोरनि आसाराव बिलिखौ खाखांनानैसो साब्रि जानाय नेम दंमोन। Bisa saja. माने बे साब्रिया गिदिर रायजो राजाफोरखौ लिंनानै जाहोलायनाय हुदा दंमोन आरो बेखौ नोङो सप्तासे उनावबो खालामनो हागौ एक मास उनावबो खालामनो हागौ सम आरो खाबु लानानै बोसोरसे उनावबो खालामनो हागौ जेरैबायदि सुबिदा बेबायदि खालामनो हागौ रायजो राजा मोननानै लानानै बेबायदि खालामनायनि जोंहा खाबु गैया बेखायनो दिनै जोङो खेबसेयैनो साब्रिखौबो खालामखानो लानाय जाबाय बेखायनो बेखौ रायजोफोरखौबो गासिबो लाहार फाहार खालामनानै लानानै फैखादों बेखायनो दिनै बे साब्रिखौबो खालामखानो नागिरबाय Ada mau saya sini. Ada. Visual. Tutup jilnya bang. Bisa. Oh bisa. Roh, iya gitu nah. bisa sama betul ibadah satu. Aku bisa. Ini ada. Tidak boleh diatur. Oh bisa. जोङो